दे लोगोफोर बे भिडिअ क्लिपनि गेजेरजों जों नुनो मोनदों मोनसे इभेन्टआव फावखुंगुर लिंसार बसुमतारी, फावखुंग्रि फुजि बसुमतारी आरो हेलिना दैमारी बिथांमोन साथामबो आंनि फेभरेट फावखुंगुर आरो फावखुंग्रिफोर जानो हागौ बिथांमोनहा नोंथांमोननिबो फेभरेट फावखुंगुर आरो फावखुंग्रिफोर। बिथांमोननि बे भिडिअ क्लिपखौ नुनानै आंनि गोसोआव मोनसे साननाय सोमजिखांदों जे जों बिथांमोनखौ साथामजों जयै मोनसे सावथुनावनो फाव खालामनाय नुनो मोनोब्ला माबायदि जागोन। जेरै बलिउडआव दंमोन कुछ कुछ होता है सावथुनाव शाहरुख खान, रानी मुखार्जी आरो काजल, जाय सावथुना अल टाइम ब्लकबास्टार आरो दासिमबो बयनिबो गोसोखौ बोनो हायो। थिग बेबायदिनो जोंनि बर' सावथुनावबो ट्रायंगल लाभ स्ट'रीनि बिथांमोननि मोनसे सावथुन नायनो हास्थायो। बेनि सोमोन्दै नोंथांमोना मा सानो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो आरो गोदान अपडेटनि सोमोन्दै मिन्थिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो।